मेगन नुयिया बेखौबो आं डाक्टारनाव लांनो हायाखिसै फिसाफ्राबो खामायनोबो सम गैया खामला मुजिराबो मोनला गैया आथिंबो गैया नै बिनि आथिङा माबायदि जानानै दं हान्थु जाहा नामा हा हु गैया थाखा फैसा गैया आंहा खामायनो मोनसेबो आखाइ गैया नालाय लेखाबो रोङा जाहैबाय दा अनोबा दानि सरकारा एसे अनहरोबा आंखौ आंनि बिफाखौ बिमाखौ नायनो आन्था जेरै गुबुन हारिनि नैबे समाव आङो मोनसे दुखुथिया न'खराव दंफैयो बेनो जाहैबाय मा साउथगङिया बिसटिसिनि सिङाव थानाय थाइगिरगुरि गामि आरो बे थाइगिरगुरि गामियावहाय दिनै मोनसे न'खर दङ जाय न'खराव दिनै गोबाव बोसोरनिफ्रायनो बेराम आजाराव भुगिनानै थाबाय आरो लोगोसे बिथांमोना नै रिसेन्टलि साननैसो सिगां बिथांमोना आरो बिथांमोननि मोसौआ आरो बिनि सायाव आरो खावजाबावबाय स' दुखुनि सायाव दुखु मानोना आरो बेफोरबायदि दुखुथिया न'खरखौ दिनैसिम नायनो थाखाय रावबो फैयाखै आरो सरकारनि मानसिखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामहरगोन दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों आं खोन्थागोन जे जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सारखौ आरो लोगोसे बिक्रम आदा आरो प्रहलाद आदा लोगोसे कास्टम नोंथांखौ आं खावलायगोन नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय जे दिनै सरकारनि तरफनिफ्राय दा गुबुननि न'खरफ्राव गुबुननि बेराम आजाराव गुबुननि फरायनायफ्राव दा जेरैबायदि नोंथांमोनहा माने मदद होदों बेखौ आं गोसो गोरबोजों बरायदों नोंथांमोनहा मोजां खामानि मावगासिनो दङ इसोरा नोंसोरखौ मदद खालामदों दा बेजोंनो आं दाजाबदेरनानै आं बेखौनो खावलायगोन नैबे दुखुथिया न'खरखौ नोंथांमोना नुयोब्ला नोंथांमोननि मेगनावबो मोदै गगोन मानोना दिनै बे न'खराव दिनै आजिलि 3-4 बोसोरनिफ्रायनो बे न'खरनि जेनाखि आइजो बेना मेगना थाइनैबो खाना जानानै दङ आरो लोगोसे बिदिनो बे आइजोनि जेनाखि हौवा एबा बिसाय बेनाबो दिनै आखाइया मोनसे पेरालाइसिस जाना दङ खारन बिथांमोना जे बे सिकित्सा खालामनो थाखाय बिसोरनाव थाइसेबो रां गैया बिसोरनाव हा हु गैया हा दं होननानै बुङोब्ला इभेन जे हायाव बिथांमोना न' लुनानै दं बे माने न' लुनो थाखायल' हा दं खिन्थु गायग्रा बारिसेबो गैया आरो बेहा सासे फिसाला दं नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनै रां रुफा गैयिनि खाथिरावनो दिनै बिसोरो बिमाखौ ट्रिटमेन्ट होनो हायाखिसै दा आं मोनथिनानै लागोन नोंथांमोना आंजों फैफादो आंनि उनाव दङ बै न'खर दुखुथिया न'खरखौ आं दा सोंगोन जे बिथांमोना आजिलि मा जानानै बेफोरबायदि जानानै दङ चिरां जिल्लायावहाय खाला गुन्द्रा मोननाय जादों चिरां जिल्लानि रानिखाथा बुरपारावहाय बुरपार होननाय गामियावहाय उथ्रिसार बाथौ मन्दिरावहाय खाला गुन्द्रा मोननाय जादों आरो बे खाला गुन्द्राखौ जायोब्ला नोंथांनाव गोबां रोखोमनि मोदोमनि सानाय सुनायफ्रा गासिबो खारजोबगोन आखाइ आथिं बुनाय बिखा आलौनाय थाइरडनो जन्दिसनो नानानथा रोखोमनि बेरामखौ नोंथाङा फाहामनो हागोन आरोखि स' नोंथांमोना बे बेरामखौ फाहामनो थाखाय आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव जगाजग खालामबानो जाबाय आरो बेवहाय नोंथांमोना बे खाला गुन्द्राखौ लायनो थांनायाव खालि नोंथाङा गय फाथै दुहुब लांफानांगोन थाव गोथां एसे लांफानांगोन आरो लोगोसे मुलिखौ लाबोफानो थाखाय बथल लांफानांगोन आरो बे मुलिनि बेसेबां दाम लागोन बेबायदि नङा नोंथाङा दया धर्मसो होबोनांगोन मुलिखौ लाबोनायनि मुङाव नोङो दया धर्म नों जा होबोयो नों बेखौनो होबोनांगोन बेवहाय खुनु डिमान्ड जेबो गैया स' गतिके नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बेराम फाहामनो लुगैदोंबा चिराङावनि रानिखाथानि बुरपार गामियाव थानाय उथ्रिसार बाथौ मन्दिराव थांनानै जगाजग खालामनानै नोंथाङा बे खाला गुन्द्राखौ लाबोनानै जाफैनानै गावनि देहानि बायदि रोखोमनि सानाय सुनाय बुनाय माने बेरामखौहाय फाहामना लाफैबानो जाबाय नोंथांनि न'खराव आजिलि दिनै मानो सासेनि मेगन ओरै गैया ओमफ्राय नोंथांनि आखाइया बबे मा जादों होनदों बे पेरालाइसिस जाबाय नङा होमबा थिखोनो हाला मानो हाला दा नोङो मानि थाखाय बेखौ दासिमबो सिकित्सा लानो हायाखै आंहा न'खराव रांखावरि माबा गैया नायनो सुबिदा गैया थाखा फैसानि आंखाल दा बुरियाबो बोसोरथाम जाबाय मेगन नुयिया बेखौबो आं डाक्टारनाव लांनो हायाखिसै फिसाफ्राबो खामायनोबो सम गैया खामला मुजिराबो मोनला जों मा खालामनानै जाबावनो बे हाग्रामा सारा आंखौ अननानै एसे अनुरद खालामहरबा मोजां जागौ आरो जोंना बिनि मेगना नायनो हाबफिननो नङा होमबा हाबफिनगोन बादि मोन्दों मोजां खालामनो आरो बिनि मेगनाथ' जालमा खोबनायसो नङा होमबा बेना मेगना जालमा खोबदों आरो बेखौ जुदि सरकारनिफ्राय फ्रि ट्रिटमेन्ट मोनोबा बियो मेगन नुफिनगोन आरो बे जेरै सिगां समाव जेरैबायदि मावोमोन बेबायदि मावना जाफिननो हागोन नङा होमबा मेगन हाबाथ' हागोन देहाबो एसे बारा बांद्रायबो जायाखैना आंहाबो नै आथिं बेराफारसे गैया आथिंबो गैया नै बिनि आथिङा माबायदि जानानै दं हान्थु गिलायानो बे मोनसेबो गैला बे माबा जाबाय बायजोब्बाय दा सारमोनहा अननानै एसे नाहरबा हामगौ जोंखौ जोंहा रां रुफा गैया मा गैया
माइ दैया नै दाख्लै थांनायसो बिस्थिबारखालि मोसौआबो खावना लांजाबाय बेफोरबायदिखौ फाननानैबो खालामनो हागौमोन जोङो दा हनै लांदां जाबाय मा खालामनो आच्छा बे मोसौआ नोंना बायनायमोन ना मा सिस्टेमै खालामनायमोन आङो आदि लादोंमोन औ आदि लानानै फिसाखौ राननानै लाखिदां दा फाथालथाम जाबायमोन आरो मोसौ बिमाया दा दामब्रा मासे लांफाबाय आरो माने बिमा फिसाखौबो लांबाय लांजोब्बाय अब्ला नायदो रायजो राजा नोंथांमोन आनै नोङो दा मा बुंगोन बे हाग्रामा सारखौ मा रिकुवेस्ट खालामहरगोन नोंनि मेगनखौ नायनो थाखाय आंथ' मा होननो रोंनो नोंसोरनो मा होनदो नोंगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना नुखाबाय आरो आं दा फिसालानाव एसे माने माबा लागोन सोंगोन दा आङो बेनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना बेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होदो जेन' मानि थाखाय होनना बुङोबा हाग्रामा सारा अननानै बे भिडिअखौ नुहैयो आरो जोंना प्रहलाद आदा आरो बिक्रम आदा लोगोसे कास्टम नोंथां आं नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नुमारनो गोख्रैनो नोंथांमोना जेरै गुबुन न'खरखौ जेरैबायदि नोंसोर मदद होदों बेबायदिनो मदद होनो थाखाय अननानै आं खावलायहरदों मानोना दिनै नैबे दुखुथिया न'खरखौ नोंसोर नाहर इसोरनिबो बोर मोनगोन नोंसोरो आरो नोंसोरनि सरकाराबो गोलाव सरकार थागोन जेरै दा नोंसोर गुबुनखौ मदद होनाय बायदिनो आं नोंसोरखौ गुरैयै खावलायदों बे न'खरा जाहैबाय मा कुसुगाव ब्लकनि आन्दाराव आरो लोगोसे साउथ गङिया बिसिडिसि गोलैयो आरो गामिया जाहैबाय थाइगेरगुरि स' बे थाइगेरगुरियाव नोंथांमोना फैनानै नैबे दुखुथिया न'खरखौ खबर लाफै न'खर जिखुमानि मुङा मा नाम लावथि होनो लावथि बर' औ स' लावथि बर' होननानै बुङो थाइगुरि गामियावहाय दा बिनि आखाइया नैबे पेरालाइसिस जाना दङ बे आखाइया माबानो जाबाय नङाबा बियो नों ओरैनो मा जिउ मावजायोमोन दा आगोलावथ' आङो बिदिनो हाजिरा मुजिरा मावनानै जायो बायदिसिना मावनानै जायोमोन दा दि आखाइबो हाला माबो हाला आं ओरैनो जा हायो बेखौ सान्द्रि संग्राय हेबनानै फाननानै जायो आरो जा गंसे हायो बियो मावनो हानाय समाव ओरैनो थायामोन बेयो सान्द्रि हेबो संग्राय हेबो जेखाइ हेबो बेबायदि फाननानैनो न'खरखौ एसेबाबो सोलिनो हायोमोन आरोखि दा आंनि खाथियाव दं फिसाला आं फिसालानाव सोंगोन थारैनो दिनै मा जाहोनाव नोङो जेनेबा नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ मानि थाखाय जेनेबा ट्रिटमेन्ट होनो हादिया जाहोना मा हा हु गैया थाखा फैसा गैया आंहा खामायनो मोनसेबो आखाइ गैया नालाय लेखाबो रोङा जाहैबाय दा अनोबा दानि सरकारा एसे अनहरोबा हामगौ आंनि बिफाखौ बिमाखौ नायनो आन्था जेरै गुबुनखौ दा मदद खालामदों नङा होमबा थारमाने नोंगौ बिथाङा होनदों बे फंबाया होनदों मानोना जों दा जेराव भिडिअ खालामगासिनो दङ जे न' नुदों बेल' बिसिना हाया बाराखि बे ना बिसिना गायग्रा हाग्रा दङ हा दं ना बारि बिथा दं गैया दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों एबा हाग्रामा सारखौ आं गोरबोनिफ्राय आं आखाइ खबजना खावलायदों आरो प्रहलाद आदा आरो बिक्रम आदा लोगोसे कास्टम नोंथांमोनहा नैबे जेरैबा दुखुथिया न'खराव फैथारनांगोन आं बार बुंदों जावले जावले बुंदों खारन जेरै नोंथांमोनहा जेरै गुबुनाव जेरैबायदि बेमार आजारखौ नोंथांमोनहा ट्रिटमेन्ट खालामहैदों आरो लोगोसे नैबे दुखुथियानि बे बर' बिमाखौहाय बिनि मेगनाव थाइनैबो नुला सिगाङाव नुयोमोन 3 बोसोरसो जाबाय होनो नङा होमबा बेयो मेगनाव जालमा खोबनाय जानानै मेगना नुथायला दा बिनिखायनो बेखौ जुदि फ्रि ट्रिटमेन्ट मोनोब्ला बाहाबा जुदि मेगना अपारेसन जायोबा बियो दाबो मेगना नुफिनगोन आरो मावा जानो हाबफिनगोन स' बिनिखायनो बिथांमोननि ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय नोंथांनि सरकारनिफ्राय थर'निफ्राय जा हायो जेरैबायदि दा पार्टिया जेरैबायदि मदद खालामदों बेखौ अननानै खालामफैदो बेखौ आं बार नोंथांमोनखौ खावलायबाय आं बेखिनिखौ भिडिअखौ फोजोबबाय गोजोन्थों